Bikan Nitamuni Boroko Joso Kamu Nedakai Kawana Woi Kuku Boraka Kamal Binana Nitamuni Nedakai Binana Wala Nitamuni Boro Gini-gini जोंनि बलांगुरि रायजो मेथाइ क्लाबजों खुंजानाय 90 रंजालि बैसागु फोरबो बेयाव जोङो बिनानावखौ दिनै मोननो हादों दा जोङो बिथांखौ बरायनानै लाग्रोनि आङो बिथांखौ बरायनो थाखाय जोंनि क्लाबनिनो आफादगिरि मानगोनां बुरखां ब्रह्मखौ बरायफैनो थाखाय आङो खावलायहरनाय जाबाय Thank you. Berainakan nasional nakai sahabat bergawai. Binana apa? Kau disong pelana nakai kau lebe. Halo. Gaसिबो थिगैनो दङ ना रायजोफोर? नोंथांमोना एसेबां खस्थ' खालामनानै अखाखौ गियालासेनो एसेबां माने बुरजा क्राउड बेवहाय खालामनो हादों आं बेनि थाखाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा साबायखर बावहरदों जोबोद मोजां नांदों फैनानै गिबियावनो दिनैनि बे बलंगुरि राइजिं इउनाइटेड क्लाब एन्ड लाइब्रेरि बलंगुरिनि दिनैनि बे 90 रंजालि बैसागु फोरबो फालिथायनि हारिमु बिलिफाङाव नुजाथिफैनो हानाय बलंगुरि आरो दाब जायगानिफ्राय सफैनो हानाय आंनि आंगोनिबो आंनि आबै आबौ बैसोनि आंनि आइ आफा बैसोनि लोगोसे आंनि बैसोआव गिदिर आंनि आदा आब' आंनि बैसोआव उन्दै आंनि फंबाय बिनानाव गासैबोनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि रंजालि बैसागुनि सिबिनाय खुलुमनाय लोगोसे अननायखौ बावहरनाय थाबाय बिथांनिनो गेस्टनि जोंहा सासे गागि राम फकन बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय बिथांखौ क्लाबनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आङो खावलायबाय बिथाङा बिथांमोननि साबायखर थाबाय बेयाव समखौ लानो थाखाय खावलायबाय Halo.